गुवाहाटी नोगोराव सासे बर' सेंग्राया गोमादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय अक्सिगुरि गामिनि क्लिन्टन इसवारिया गुवाहाटी गणेशगुरियाव नखरनि सोद्रोमाफोरजों जयै शपिं खालामबाय थानाय समावनो हरखाबै गोमादों। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला मानसिया एसे बारा थाल लानो हाया आरो बारा रायलायनोबो रोङा। दा गोमाजानाय दुखुथिया नखरनि सुबुंफोरा गुवाहाटीयाव थानाय बर'फोरखौ बहाबा लोगो मोनोब्ला गावनि हारिनि सानना 9101197780 आरो 8474023585 जानबुं अनजिमायाव मिथिहरनो खावलायदों। आंनि मेन उद्देश्यआ बेनो बुंनांगौआ जे आंनि फंबाय क्लिन्टन इसवारि, बिफानि नामा माइकेल इसवारि, गामिया अक्सिगुरि होननानै बुङो आरो पस्ट अफिसा रायमना, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, PSआ गसाइगाव। आरो आं बे क्लिन्टन इसवारिनो आङो बिदा देरसिन। आङो बे क्लिन्टन इसवारिनि सोमोन्दै आङो बे बड' चेनेलनि गेजेरजों बेखौ आं मिथिहोनो सानदों जे आंनि फंबाया मैयानि समावहाय जे फुंनि समाव बिसोरो सिरियाखाना बेरायना फैनायनि उनाव बिसोरो गुवाहाटी गणेशगुरि मार्केटआव एसे बाजार बेबायदिनो शपिं खालामनायावहाय फेमिलि जयैनो दंजोबोमोन। दा बेयावहाय दसेयावनो हरखाबै बोरै गोमाखो दा बेखौ मैयानिफ्राय नागिरब्लाबो दिनैसिमाव मोननो हायाखै बा दा समसिमबो मोननो हायाखै। दा बेनिखायनो आङो साफ्रोमबो गुवाहाटीयाव थानाय जोंनि बर' माहारि नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय जे बे रादाबनि गेजेरजों नोंथांमोना जुदि बे आंनि फंबायखौ जुदि मोननो हादोंब्ला अन्नानै बे स्क्रिनावहाय नाम्बार होनाय जागोन। बे स्क्रिन नाम्बाराव कल खालामनानैहाय मानसिखौहाय बेबायदिनो न'सिम नङाब्लाबो SP ब्रान्सआव बेबायदिनो आंनि फंबाय सेकेन्ड थायो, बेयोनो प्रशासनाव डिपार्टमेन्टआव बे SP ब्रान्सआवनो काहिलिपारायाव थाखायो बेयावनो। दा बे बिथांनि बिथां फंबायनि मबाइल कन्टेक्ट नाम्बारखौबो बे स्क्रिनाव होनाय जागोन। दा बेयावहाय कल खालामनानैहाय मानसिखौ मोननो हाबायब्ला जोंनि बर' जाथि बा माहारिफ्रा बेबायदि गुवाहाटी सिटियाव थानायफ्रा मोनबायब्ला बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानैहाय मानसिखौ जिमा होफैनो थाखाय आंनि गोसो गोरबोजों आं खावलायनाय थाबाय। दा आङो मेन खावलायनाया बेनो, दा मानसिया बारा बेबायदिनो सानस'नो हाया आरो बेबायदिनो स्कुल हाबदोंब्लाबो बियो माने पारफेक्टलि बेबायदिनो बियो बुंनो हाया, मानसिया एसे प्रब्लेम। दा बेनिखायनो बाराबो बुजिया। दा बेनिखायनो आङो खावलायो। गोजोनथाव खौरां! आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।